एवरीवन बरायबाय बयखौबो दिनैनि आंनि गोदान भिडिअ थ' लोगोफोर दिनैहाय जों बिराद गोबावनि उनाव सापागुरि थांनो नागिरदों आरोना थ' बिराद सान्दुंबो ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय आरोना जोंहा आब'आ पार्लार होयो नालाय गामियावनो नैबेनो दखाना गामिनि दखाना बेयावहाय पार्लार होयो आरोना थ' बिनिनो माखासे पार्लारनि बुस्थुफोर नांगौ जादों बेखौहाय जों लायनो नागिरदों आरोना ओमफ्राय जों ब्लाउसिदबो लायगोन आरोना थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबाय था लोगोफोर नै बेजों थांगोन जों नैबेनो दखानावहाय पार्लार आरोना देलायग्राबो फानो दखानाहाय नैबेनो आरोना बिराद गिदिर दखाना मायापुरि थांग्रा लामाजोंहाय सब नांगौखिनि बुस्थुखौ बेयाव मोनजोबो आरोना गस्ला सिट ब्लाउस सिट दख'ना सिट गासिबो मोनजोबो गिदिरथार दखाना जों बेयावनो लांफैबाय थायो आरोना थ' जों लानोसै दा नायनोसै माबायदि बायदि दङ मायापुरि बरिया दंखायो ने सोंनाय गोनां गैया बिसोरो नै कालारा सब नै इसोरबो आरोना ब्लाउस सिटआ ayo गोराथार माथो बिराद बुरजा लाबाय नै बिसोर गांबा ओमफ्राय बे मोनसे बायनानै लाखांबाय नै थांफिननोसै दा आयौ फाइनालि सापागुरियावनो ओमफ्राय बेयावहाय जोङो माबा लानो नागिरबाय माबानि मुलि खानायनि ओरै गोजौआव बाबारे सापागुरिया नै जामल'खा फारसे थांफिनगासिनो